बाजै माबायदि मोनदों दायो मोननायालाय मोजां मोनबाय जेबो मोनाखै गोबां मानसिफोरा भिडिअ नुनानै आर'ज खालामदों हामबायसै हामबाय होनबाय आं बिनि थाखाय दहाय लाबोजेननाय मा होनो फांसनखौ लाबोजेननानै मुलिनि माबाया खारनानै एसे ख्रेब ख्रेब होखादोंमोन ओमफ्राय सेरेन जोबनायजों मोजां मोनफिनबाय ओमफ्राय पेनिकिलार होबावबाय दा नैबेखौबो थुदों बेखौ मा होनोथाय आं हामगोन दे बिराद जेबो मोनाखै मोजाङानो मोनदों हामगोन दे टेनसन लानाङा हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय दाखालि मैया ना जानानै थांनाय जेनोखि बर' आइजो एक्सिडेन्ट जादों होननानै आङो ससे आपल'ड होदोंमोन नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों मा जानायमोन स' बिनिनो आदा आरोना नैबे बाजैनि हौवा आरोना थ' नोंथांमोना बिथांनिफ्रायनो मिथिनानै लादो दे आदा गिबियावनो आं खुलुमग्रोबाय जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो नैबे बिनानावनि चेनेल नायगिरि भिडिअ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोङो मैया जोङो हौवा हिन्जाव मोनसे जायगायाव थांदोंमोन स्कुटिजोंहाय ओमफ्राय जोङो थांबाय थानायावनो बिदिनो कार सोलोंस्लिंनाय साथाम गथ' माइनर आरोखि ना बिसोर जोंनि उन सालायबोबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जोंबो गारिया 40-50 स्पिडल' सालायखादोंमोन स्ल'यै ओमफ्राय बिसोरो माला इसेबां स्पिड सालायबोनानै जोंनि माबायावहाय स्कुटियावहाय खिबुनिजोंहाय बेक साइडजोंहाय जोंखौहाय सौग्राव होफैबाय आरोखि बे सौग्राव होफैनायाव जों सानैबो गोग्लैबाय हौवा हिन्जाव सानैबो ओमफ्राय बिनि आथिङा स्कुटियावहाय हाबनानै जखम जादों आरोखि ओमफ्राय बेगें मोनसे फिसाया बायदों दा दिनैहाय इसोरनि अननायावहाय दिनैहाय सार्जारि खालामबाय दा मोजां साक्सेस जाबाय नोंथांमोननि आर'ज खालामनायावहाय इसोरनि अननायाव आरो नैबे बिनानावा जोंहा बिराद हेल्प खालामबाय बयबो मदद होबाय बिथांनि भिडिअ नुनानै जोंनि बेंगलाव थाग्रा साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि बर' सासनि मानसिफोर गासैबो फैजोब्बाय गोजोननाय मोनबाय आरोखि ना इसोरनि अननायाव जोंहा दिनै आंनि हिन्जावा मोजां ट्रिटमेन्ट सार्जारि जानानै फैबाय आरोखि अपारेशन साक्सेस जाबाय गोजोननाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आर'ज खालामना होनायनि थाखाय बेनोसै स' नै दायो आं नायनो फैफिनदों आरोना बेयावनो दङ बाजैयाबो दायो मोजां मोनबाय होनदों नङाबाथ' सरकारि हस्पिटालाव लांदोंमोन जोङो माबायाव दाखालियो फार्स्ट जाखालिनो ओरैबायदि खस्थ' मोनहैबाय फैफिननांबाय हरनि 11टायावनो 11:30 जाफैफिनलायबाय नैबेयावहाय बिराद मोजां नर्थ बेंगलर हस्पिटालावहाय नर्थ बेंगलर हस्पिटाल दाखालियो शिवाजी नोगोर माबायाव लांदोंमोन औ बरिं हस्पिटालाव लांनानै बेयाव एसे खस्थ' मोनहैबाय थांलाय फैलायनो बेबायदि प्राइभेटबा मोजां जायो आरोना प्राइभेटबाबो एसे खम आरोखि ना एसे सोरबाफोर दङब्ला बायचान्स नांगौ जायोबा लानानै फैनोसै ओमफ्राय पेकेजआव खालामबाय ना डाक्टारजों रायलायनायनि 85 थांदों आरो दायो 85 गासै लानानै साननै थानांगौ 85,000 पेकेज आरोना गासैबो बे हारानि आथिं आखाइ बायनाय बेयावबो बानायजोबो आरोखि एसे खम जायो दस्रायावथ' 1 लाख 2 लाख 3 लाख बेफोरबायदि दाबिखायो मोजांबो नायो ओमफ्राय साफाबो बिराद साफा बिराद फेसिलिटि जानाय मानाय डाक्टारफ्राबो मोजां नायो मोजां रायलायो नार्सफ्राबो सोरबाफोर दङबा बायचान्स नोंसोरो बेंगलर नर्थ हस्पिटाल होननायावहाय लानांगौ जाबाय मा जोब्बाय दिनै आब' फास'खौ ओंखाम फुंखौ स' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय मैया बहुत सिरियास बिदिनो जादोंमोन आरोना आथिं बायनायलाय बेनिफ्राय गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरा मदद होबाय लोगोसे बिथांमोना जाय एक्सिडेन्ट खालामदों बिथांमोना
हेंजादों